दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों। मानो आइपुवालि? थारमाने बे आइपुवालिनिफ्राय ओरै बिमा दै बारनानै पिकनिक जादों। हेल' लोगोफोर, नोंथाङा आइपुवालियाव पिकनिक जानो फैनो सानगासिनो दं नामा? सानदोंब्ला खोनासंनानै लाखादो लोगोफोर। दाना आइपुवालिया अभारफ्ल' जाजोब्बाय, क्राउडेड जाजोब्बाय, जायगा मोनलानो, जेरैबो दखान जाजोब्बाय। नायलांबाय थादो, हाग्रा बंग्रा गासिबो दखान जाजोब्बाय आरो फैसाफ्राबो गोजानावनो दाना लाखिखाबाय गारिफोरखौ। दा नोंथाङा फैसाखौ होग्रोनानै न'आव जायगा मोनफैयाबो जानो हागौ। बेनिखायनो बेसेबां क्राउडेड नोंथाङा आंनि बे सुंद' भिडिअखौ नायदो, लोगोसे मानगोनां गेदेमाफोरनि खोथाखौबो फंनैसो खोनासंलांदो, बिथांमोनहाबा मा बुंदों। आङो दा दिखोलांबाय थानोसै सल' बिदिब्ला। ओरैबायदि क्राउडेड जाखाबाय ना लोगोफोर, जायगाखौ मोनलायला गारि दोननो। जेरैबो दखान सहरजोंनो बुंफबजोबखाबाय आरो ना लोगोफोर, जेरैबो क्राउडेड, गारि मटरजों, हाद्रि हालाजों, हासुदै, सोरबा जौ बेदरजों बुंफबजोब्बाय। नोंथाङा दुइबार सानग्रोखानाया मोजां आरो आइपुवालियाव फैनो सानदोंब्ला। बेसेबा गिदिर गिदिर गारिफोरजों फैयो, नायदो, जायगा गारि दोननो जायगा गैया। नायलांबाय थादो माबायदि क्राउडेड, नै गारिफ्रा बैग्रि दालायफ्राव नांजोबो ना। जायगा नागिरबायनानै उरां फारां जानांजोब्बाय आरो मानसिफ्रा। लुखोदों आरो लुखोदों, जायगा मोना, दुरुं खानानै दोनदों मानसिफ्रा। बेहाय चेयार बफैनानै दोनफैखादों। बेफोरबायदि क्राउडेड जाजोब्बाय। बेनिखायनो गुरै खावलायदों, नोंथाङा आइपुवालियाव पिकनिक जानो फैनो सानदोंब्ला दुइबार साननानै फैदो आरो, अब्लानो नोंथाङा जेबो प्रब्लेमाव गोग्लैनाय नङा। नङाबा नोंथाङा सानसे गिदिंनानै थांफिननो गोनांबो जानो हागोन। बेबायदि ट्रेक्टर लाबोनानै दुरुं खानानै दोनखाजोबनाय जायो जायगाखौ लोगोफोर। बेसे गुवार लादों नै ट्रेक्टर गंसेयानो, नायनो हागोन। ओरै चेयार बखाजोबनानै दोननाय जादों, ओरै गारि दोनफैखानाय जादों, ओरै दुरुं बोनाय। नेक्स्टआ साइडखौ लानानै गुबुन हगारनाय जागोन नामा। एसेबांबा गुवार गुवार दुरुं बोनानै दोनखाजोबो लोगोफोर। जोङो 8टायाव सफैदोंमोन, 10ता जानो हाबाय, अब्लाबो जायगाखौ नागिरबाबो मोनाखै। बेनिखायनो नोंथाङा बे भिडिअखौ मोजां नायलांबाय थादो। लास्टाराव बे बेसेन गोसा बिबुंथिखौ अन्नानै एसे नायलांदो। अल दा बेस्ट। गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि माहारिबाद, बर' राव, बर' हारिमु, बेनि गासै बिथिंनि जौगानाय, बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन, बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय ओरैहाय जोङो दं, अराय हाप्पि समायखिरा निउ इयार लायो। जाफैबाय बियो। जोंनि दालाय, जोंनि आइ लाभ इउ दख'रा, जोंनि आइपुवालि मोनदा, जिल्ला, हाप्पि निउ इयार। जोंनि कलेजनि कमिटि, आइ जोंनि लाभ इउनिभार्सिटिनि कमिटि, 2025 जोंनि मिरु जाफैबाय नै। आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों लामा दं, गाहायाव दैदेनगिरिफ्रा 25 दं। रोजा गोदान रोजा बोसोर, गोदान जोंनि मिजिं लानानै मावथि, आवगायदो। जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जांख्रिखा फानानै दखानजोंनो खामानि मावलांदों। बुंफबजोबखाबाय आरो आंहा लोगोफोर ना। गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। नायदो सोर सोर फानो बे दा जायगायाव। बेनिखायनो बे आइपुवालि दुब्लियाव दोनखादों खोमा। मा होननाय जोङो जायो बेबा जेखौ आइपुवालिया सिंनि जेब्लायबो मोनदाङो, मिनिङा मा? जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो। आरो थांनाय समनि जे मोनसे दुंदुं हाव हाव थासारिमोन, दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव, बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन, बिनि गेजेरजों नामजों दिनै गोजोना मानसिफोरजों गायसनजाबाय मिलिजोबखाबाय आरो आइपुवालिनो। खौसेथिनि जे मोन्थोर
बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया गासिबो गुबुन हारिनि मानसिफ्रानो दखान फाहार खालामगासिनो दं। खौसे जानांगौ जों आरोबाव दं हनै जेसेबां जोंनि आफादफोर मार्केट दं, जेसेबां जोंनि गौथुमफोर दं सिङावथ' गासिबो आरो जोंनि हारिनि मानसि गैखाया जाहैबाय, गुबुन हारिनि जोबखा। लोगोसेनो गराय जोंनि गुफुर बर' एसे देखायनायनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन, हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन। आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जिफोर एना एनि जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय, दान्थे बिदान्थे, बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों, जे मोनसे जोंनि प्रिन्सिपल आरो जे फिल'सफि होनानै गालांबाय, बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय, हारि सेबा खालामनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नैबे मेडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस, जोंनि जि समायखिरा, जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों, बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफोदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव, कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ, जिखिनि जों एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ, बे गासै काउन्सिलिं, एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो, जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 90 सिडुलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्यादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिसियेल सार्भिस, बे आसाम जुडिसियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जि अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिसियेल सार्भिस, CGM बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइकर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ, बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद, जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ। आरो CTET जि मिरु लेभेलाव खुङो, गभर्नमेन्ट अफ इन्डिया खुङो, बे CTETआव L1 लेंगुवेज अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय, जिहेतु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफिननाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय CTETआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांगौ। बे मोननै इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन द्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन द्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन।